आरो जों इउटुबाव 1 बोसोर 2 बोसोर नङा जों इउटुबाव नै 7 बोसोराव आगान सुरनो थांगासिनो दङ। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बोथोरा जोबोर गरम लोगोफोर आरो बोथोर गरमनि गेजेरावनो मोनसे जाथाया सोराङाव फैदों। सा खनरानि बायदि मोनसे जाथाय। बे जाथाया जादों जोंनि बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिमला पुलिस बाजारनि सिङाव थानाय बर' बाजार ओनसोलाव। रिपर्टनि बायदिब्ला गंसे न'खराव हाबनानै बलेर' गारिजों हाबनानै गावसोरखौ बर' बाजारनि एसएसबिनि हानजा होननानै सिनायथि होदोंमोन आरो सिनायथि होखांनानै बिसोरो मुवा बेसाद राननो फैदों होननानै सासे मानसिखौ लाना थांनो नागिरदोंमोन बा न'खरनि जायबा बिफा बेखौ लांनो नागिरदोंमोन। नाथाय बिफाया लांनो नागिरजानायाव फिसाज्लानो फन खालामनायाव फिसाज्लाया एसएसबिनाव सोंनायाव बर' बाजार एसएसबिनिफ्राय बुङो जोंनिफ्राय रावबो बेबायदि थाङाखै बिसोर मानसिखौ हमना दोनना बुङो। बेबायदि बुंनायाव गामिनि सानैसो मानसिफोर आरो न'खरनि मानसिफोरजों एसे गेंग्रें जायो बा नालानासि जायो आरो बेनि गेजेरावनो सिखावफोरा बा किडनेपारफोरा खारखोमा लांनो हायो। जोबोर साननो गोनां सोमोनांथाव जाथाय जागासिनो दङ। दा बिसोरो किडनि खावनो फैदोंमोन ना रां लुथिनो फैदोंमोन ना मानसि बुथारनो फैदोंमोन बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै आरो बेखौ जायबा बिसोर सिखाव बिसोरखौ साखनदरा होननानै सन्देह खालामनाय जादों आरो बे जाथायनि सायाव गोबां सांग्रांथि फोसावदों आरो बे जाथायखौ जोंहा इउपिपिएल हानजानि गोख्रों दैदेनगिरि लोगोसे बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर फैला जे बरगयारी एबा जोंसां ब्रह्म बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेराव लिरनानै होदों आरो सांग्रांथि फोसावदों। गोबां साननो गोनां बोथोराबो जोबोर गरम आरो लोगोसे बेनि सायाव साखनद्रानि दावरावखौ बे बोसोराव बांद्राय खोनायाखैमोन नाथाय मैयाहाय बे जाथायखौ खोनादों आरो बे जाथायखौ खोनानानै जोंनि ओनसोलाव जोंनि सिमला हालामाव गोबां मानसिफोरा गिखांनाय फोरमायदों। दा बिदिनो गोबां जाथायफोर जागासिनो दङ। जोंनि बे आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव बायदि बायदि जाथाया सोराङाव फैयो। अब्ला दानिया फैदो जोंहा नेक्स्ट आपडेट। जोंहा नेक्स्ट आपडेटआनो जाबाय मोनसे गिथाव बाथाव बुथारनाय जाथाय। आसामावनो जादों बे जाथाया। आसामनि डिब्रुगड़आव सासे 17 बोसोर बैसोनि सिख्लासा गथ'खौ देरफुनाय सिख्ला जालायखौ 4 दुथां सुबुंफोरा हानजायारि जिनाहारि खालामनानै इनाय बुथारदों आरो बुथारखांनानै बे सिख्लाखौ गावनो गाव थैनाय बायदि सिलिं फेनाव बे सिख्लाखौ फासिना दोन्दोंमोन। नाथाय उनाव नायबिजिरनायनि गेजेरजों गासिबो जाथाया सोराङाव फैयो आरो 4 दायनिगिरिफोरा पुलिसजों एरेस्ट खालामजायो। जोंनि बे आसामाव गले गले हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया जागासिनो दङ। जोंनि बे आसामनि माखासे सुबुंफोरा मा जागासिनो दङ आसरित। जोंनि बे आसामावल' नङा जोंनि बे हादोरनि गुबुन गुबुन रायजोफोराव गोबां जिनाहारि जाथाया सोराङाव फैगासिनो दङ आरो जायबा हमजादों बिसोरनि मुङानो जाहैबाय बिश्वजित भक्ति, किशोर बाउरी, रहित रवि दास आरो लहित डेका। दा बिसोरखौ एरेस्ट खालामबाय आरो दा बिसोरखौ आयेननि बायदि साजा होनाय जाबाय। दुखुनांथाव बाथ्राया बेसो बे देरफुनाय सिख्लानाव गोबां सिमां दंमोन, गावनि बिमा बिफानि सिमां दंमोन, गावनि संसार जानायनि सिमां दंमोन। नाथाय बे सिख्लासा गथ'खौ बिसोर 4 दुथांफोरा हानजायारि जिनाहारि खालामनानै बुथारनानै फासिना गालांबाय। गोबां दुखुनांथाव जाथाय। अब्ला लोगोफोर दिनैनि माखासे खौरांफोरा माखासे फोसावनो गोनां रादाबफोरा बेखिनियानोमोन आरो गोबां मानसिफ्रानो बायदि बायदि कमेन्ट हरो। आं बे कमेन्टखौ मेगनबो साया जेबो आङो मिथियानो आरोना बेफोरखौ। माखासेफोरा गाज्रि कमेन्ट हरो नाथाय आं बेफोरखौ रिप्लाइ खालामनो सम गैया। जायफोरा मोजां मोनो मोनखायो आरो जायफोरा गाज्रि मोनो बिसोर गाज्रि कमेन्ट हरो। आं दा बेनि सायाव जेबो बुंनो गोसो गैया। आं कमेन्टखौ रिप्लाइ खालामनो जेबो गोसो गैया मानोना कमेन्टखौ रिप्लाइ खालामगोन आरो भिडिअ बानायगोन कन्ट्रभारसि जागोन। आं बेफोराव जेबो गोसो गैया। जायफोरा मोजां आंखौ मोजां मोनखायो आरो जों इउटुबाव 1 बोसोर 2 बोसोर नङा जों इउटुबाव नै 7 बोसोराव आगान सुरनो थांगासिनो दङ। बलेर' गंसे गारि लानानै फैदों दानि। ओमफ्राय नैबेखिनियाव फिदिंबाय ओमफ्राय आं नैयाव बन सिनबाय दंमोन। ओमफ्राय बन सिननायखौ नुनानै बिसोरो नायथिं नायथा खालामनानै नों ओरै फैनाय जोंनि एसएसबि केम्पआव नोंसोरनि गोरोबनि थाखाय मोजां मोजां बुस्थु रानबाय दं इखौ लांनो नों माबार गारियाव गाखोनानै ओरै हानहरदोंमोन। बेनिफ्राय आं अकस्मात गोसोखांबाय केलकातायाव आं थांबाय थायोना सम सम र' केलकातायाव ओरैबायदि घटना जादों होननानै नायदावनानै आं फासयफिनदों आरो बे हमहरस्लाबनो हायासै। ओरैनो मा भाषाजों नोंखौ गाबज्रिदों? हिन्दीनि होनदों। हिन्दी होनदों। साबेसेमोन? सानैल'। नोंथांखौ मा खालामनो नागिरदों बिसोरो? गारियाव गाखोनो होबाय थादोंमोन। ओमफ्राय आं गाखोआसै आरो फासयफिनदों। बेनिफ्राय आं फिसालानाव सोंहरबाय फिसालाजों एसएसबिफोरा लोगो नालाय राजा केम्पआव मा बुस्थु रानदों बिसोरो आंखौ लिंफैदोंमोन होननानै। बैबो लोगो लोगो केम्पआव फन हरबाय। बे एसएसबिफोरा बुंहरबाय इदिथ' रानाखै एकदम गारिखौ हमनानै लाखि होनना बुंहरनायखाय गारिखौ होसोलांदोंमोन। बे मोनहैबायबो बे साबिखौ सेख'लायनायावनो बोरैबा हायासै फिसालायाबो हारसिं जाहैबायना सेख'दोंमोन। आंनि फिसालाया सेख'हैदोंमोन हायासै।
जिहेतु नोंखौ माबा मोनसे किडनेपिं खालामनो नागिरदोंमोन नामा बे मानसिया बिदिनोथ' सानना लानांसिगोन ना आगे फिसे सोरबा सिनायखानायमोन नामा नों सिनायनाया असिना असिना मा हारिनि मानसि होननानै हारियाथ' नुनायाव मा राव रायलायो आं बाङालि बायदि नुदों नुनायाव एसे कलकातानि बायदियानो मोनदां मानसिफोरखौ बाङालि टाइप नुदां हिन्दी रायलायो आरो हिन्दी रायलायो फासायाव एसे हमनो हायोना नोंथाङा गारियाव जबरजस्थ सोनो जर नागिरदों जबस्थि सोनो नागिरदोंमोन आरो हमहरनो नागिरदोंमोन ओमफ्राय आं फावसयना आरो कलकातायाव आंथ' बिराद गिदिर घटना जाबोखांबाय बेबायदिबो जानो हागौलै होननानै फावसयदां सन्देह लांगौमोन रखम बेबायदियानो जागोन आंनि आन्दासाव आरो खारामोन ना इसोर नङाबा गारिया बबेनिफ्राय फैनाय आरो बबेथिं थांगोन गारिया बुंनाय हिसाबै बै फेगुरियावबो थांदोंमोन जोंनि साहा फेगुरि गामि दं फेगुरिनिफ्राय ओरै फैनानै बे आरो जाहानो ओरै लामा गोथौखै हाबबोदों ओमफ्राय आंखौ ग्रोब लोगो मोनफैबाय जोंहाबो रावबो गैया हारसिं बन सिनदों खिन्थु गाखोनायनि भाब लाबायमोन आंबो फिसालाय लेंहरदोंमोन खोमा होननानै बे गाखोहांनायाव गोसोखांना होबाय माने बबे एसएसबिआ लेंहरदों होननानै बुंदों नैबे बर' बाजार केम्पआव थानाय एसएसबिखौ लेंहरदों मानि थाखाय लेंहरदोंमोन जानो गैयि गोरिबफोरनि थाखाय मोजां मोजां बुस्थु रानबाय दं होननानै खोन्थाफैदो आरो जिहेतु गारिखौ रायजो राजाफोरा लाखिनो हायासै नामा हायासै बेंदोंमोन जोंनो बेंफिनदोंमोन गारिखौ माबा मोनसे खालामनो हादों नामा आरो आं बन सिननाय थांगोननो गारसिनहैदों सिगांनि ग्लासा बायदों ओरै फैफिननायाव इयाव रायजो राजाफ्रा होसोदोंमोन नामा होसोदोंमोन बे गारिनि नाम्बारफोरखौ लाखिनो हादों ना हायाखै नाम्बारा लाखिनो नै फिसालानाव थागोन नाम्बारा पस्टआ दा नैबे पुलिसफोरा फैदो सिमला थानानिफ्राय दा लेंहरदों दा मा खालामोनबा थानानिफ्राय फैदों नोंसिनि न'खराव फैदोंमोन फैदों दा लेंहरदों मा होनदों थानानिया मा खौरां होदों नों दा एजाहार होना दोन होननानै बुंदों आरो दा लेंहरदो थांना फैनोसै दा दसे थानानै जाथाया जादों राबां बर' बाजाराव राबांगुरि गामियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जोंनि गामि गफायाव बबेनिफ्रायबा सिनाय मोनै मानसिफोरा फैनानै दिनै जोंनि मानसिफोरनि सायाव जिबायदि मोनसे एबडाक्सननि इन्टेनसनजों फैनानै जाथायखौ खालामबाय दिनै बिथाङा बुंनाय बायदिब्ला जाय जाथायखौ खालामजादों बिथां बुंनाय बायदिब्ला दिनै जाय एबडाक्टर माने जाय गाज्रि गोसो लाना फैदोंमोन बिसोरो एसएसबिनिफ्राय फैदों होननानै बुंनानै लाफैदों खाथियावनो एसएसबि केम्प दङ 27 बिएन एसएसबि बिनिफ्राय फैदों होननानै बुंनानै लाफैदों आरो गोरिब गुन्द्रा सुबुंफोरनो मोजां मोजां जिनिसफोर बेबायदि रानगोन होननानै बुंफैनानै बिथांखौ जर जबरदस्ति गारियाव दैखांनो सेस्था खालामदोंमोन आरो जेब्ला बिथाङा केम्पआव गावनि मानसि थाखानायखाय सोंहरबाय जे बेबायदि नोंथांमोननिफ्राय मानसि थिनहरदों नामा उनावहाय रियेलाइज जाबाय दे बाथ्राया सैथो नङा नंखाय बाथ्रा एसएसबिनिफ्राय बेबायदि मानसि फैयाखै थिनहराखै दा बेनि उनावहाय मिन्थिनानै बिथाङा रिफिउस खालामबाय थाङाखिसै उनावहाय बिथांखौ गारिसिम बोनो सेस्था खालामदोंमोन नामा दा बेनि उनावहाय जेब्ला माने बिथाङा नारखा नारखि जाबाय गारिया खारलांनायनि उनावहाय एसएसबिनिफ्रायबो मानसि फैनानै होसोलायनाय जाबाय उनावहाय मानसिफोरखौ हमनानैबो मोनदोंमोन नाथाय उनाव माने एसे बादा बादि जानानै नारखा नारखि जानानै बिसोरो बोलोयै खारखुमा लांनो हायो दा बाथ्राया जाबाय बेबायदि समाव जोंनि गामि गफायाव जोंनि बर' रायजोफ्रा दिनै सांग्रां जानानै थानांगोन बिथांमोना किडनेपिं खालामनो फैनायनि मतलबमोन नामा बेखौनो साननो हायो